सियालारि गथ' दसे समबो सान्थि मथै थानो होआ नै लाबाव खेबसे मोनथियालै बिमा मानोबा एसेबां गाबसोखो आंबो आरो खर' सानायजों बुरखायनोनो हायाखै आइ बांगुलि माखौ एसेबां गाबसोखो आफा दङआनो माथो खाथियावनो आङो तातायसो लायनो थांदोंमोन ताताय नै फैबाय आं जाबाय गाबनांला आइ गाबनांला फैबायना आङो हे गसाय आं बुनायखौलाय माथो नुथारसिगौमोनलै रांखावरिया दे आइ आफाजों एसे थाथ' दे आं साहा फुदुंनि मानो एसेबां गाबग्रा जादों बियो बै साननैसोआ गाबगादोंमोन माथो आंनिबा गाज्रि सिमांफोर नुयो खोनालै बियो अजानि थाबिसफोरखौनो गानहोनांसिगोलै नङाबा गाबगानाय नंला बे अजानि थाबिस गानहोबानोखि गाबगागोन नालै औ आं नायहैगोन दे अजानियाव आं नायहैगोन ओइ बिमा आंनिबा बांबुलि आइखौ आत्माफोरा नोजोर होलाबायदों खोनालै बिनिखायनो गाबबाय थायो आत्मा आत्माफोरा नांनोबो हानाय नङाबा नोजोर होबाय थानोबो हानाय मिन्थिगौना बेनिखायनो गाबबाय थायो आयौ हाबाब आं गिसोहाय आं मार गिहाय बे आत्मा नांनाय माबा नांनायफोरखौ जुदि नांमारदोंबा नांनोबो हानाय एसेबां गाबबाय थायो दा बोरै हामगोन थाबिस अजानि थाबिस लाबानो हामगोन आरो थाबिस गानोबा हामारगोन ना हामगोनथ' र' आइ बांबुलिनो थाबिसखौ गानहोथारनांगोन अबावबा जोंफोरखौ अरना होबा आइ बांबुलिया अरबाथ' जोंनियाव बे आत्माया जोंनियावबो हाबगोनलै मा गिनाय मोनसोबाय आं जेबो गिनांगौ खोथा गैया आङो गाबोनो अजानियाव नायहैगोन ओमफ्राय नायहैनानै बियो अजाया बुंगोन मा गाननांगोन मा गाननाङा ओमफ्राय थाबिस गानबा हामारगोनथ' मानो हामा जानो हामगोन नों मालाबा थाल लाफ्लांदोंना सना जेब्ला आइ बांबुलिया गाबो बिनि महरानो एकदम बेलेग जाखायो एबार गाबबाथाय नोङो बिनि मोखांखौ नायनाय बोरैबा आत्मा हाबनाय नुथारो आं माने गाबबाबो बारा मोजाङै नोजोर होफेराखै नुवाखै सम सम आइ बांबुलिया खथ' मोजाङै मिनि खुसियै थाबाय थायो ओमफ्राय बिदिनो हरखाबनो आत्माफोरा हाबना होयो खोना बेनिखायनो दोखो गाबो आं गिसोबाय दाबो जेबो नङा मोनथिगौना सना अजानियाव आङो गाबोन नायहैगोन ओमफ्राय जुदि थाबिसफोर गाननो होयोबा मायबाफोर गाननो होयोबा गानहोबानो जाबाय आरो दे जागोन दे नोङो गाबोन नायहैथार अजानियाव जागोन दे आं गाबोन नायहैगोन नोङो गिनाङा मोनथिबायना नों गिनाङा गिनाय मोनो आङो जेबो गिनाङा मोनथिबायना जागोन दे सियालारि आइडियाखौ मोनबायल' पारफेक्ट आइडिया बिदिनो साला गथ'खौ सम सम गोसायै खेबना होगोन गोसायै बुगोन होमबासो आत्मा हाबनाय रखम गाबगोन आइ बोरै नुदों आंखौ समायदोंना समायाखै समायदोंहाय मानो समाया जानो सिम्पोलनो मा समायसोदों ओमफ्राय लाइमोन बाजै नों मा बुङो आंथ' जा समायनाय नुखादों नोंखौ समायमारदोंना औ आदानोबो दायो वाट्सएपआव हरगोन र' आङो बोरै नुदों होननानै खिन्थिगोन हरबानो जाबाय मोस्रोम बाजैया मा एसेबां मोजां मोस्रोम बाजैनि थाखाय आं फुजायाव गानलांनो मोनसिगोन ना दख'ना गोदान औ बिसोरो बिदिनो जायनिनो मेनिनो फैसा होलाबायो माने अनसुलिथार बिसोरो मानसिफोरखौ जोबोर अननो रोंगौ बिदिनोथ' जानांगौ आंनियावबो जुदि फैसा थानायमोनबा आंबो गोरिबफोरनो रानथिंना होगौमोन नाथाय आंल' लानाय जाबाय आरो नोंसोर लानोनो मोनदिया बेखौसो माखौबा जोंफोरनिया दंखायो दे दख'नाया आमदानि दंखायो हाबायाव उथिनायाबो दंसोयो थेवब्लाबो गानखोन्दा गोजासोना जेबो नङालै आगै जोंथ' आरो बुरिखाबाय नोंसोरसो मालाय सिख्ला बुरियाखै दे आंनिख्रुइलाय बेसेथ' गिदिर जागोन नोंलाय 5 बोसोरबो गिदिर नङा 25 बोसोरानो जायाखै गावहा बुरिबायनो मालाय नङा माने हाबा जाबाय नालाय हाबा जाबा आरो बुरियावनो गोलैयो ओमफ्राय आगै नोङो सेन्देल गोजौ गानदों नामा मा एसेबां गोजौ नुदों मानसिखौनो लावगिगिनो सेन्देल गोजौ गानदों आङो
सेन्देल गोजौ गाननायखाय एकदम आंनिख्रुइबो गोजौ जादों माथो ओरैनोबा आंनिसाय गाहायसिनसो नोङो गाननाय नायदों र' बोरै नुयो होननानै हा ओमफ्राय माथो खुसियाबो नांलायदों नांदोंथ' र' दे नोरसिं बिलाइ होलायनानै संबानो जाबाय गरम मोनसोबायहाय आंहा दख'नाखौ सोलायनानै दुगैनोसै आं नों दुगैया नामा आंबो दुगैनि र' गरम मोनसोदों आंबो ओमफ्राय आं नोंसोरनो सिंग्रा लाबोनो होदोंमोन माथो लाबोदोंना लाबोआखै लाबोदोंहाय लाबोदों होमबालाय आङो नाखौ दोनथ'नानै साहा फुदुंहैनोसै दे फुदुं बाजै आंबो लोंगोन दे साहा हाथायाबो जेबो जायासैबो लोङासैबो ओमफ्राय गलाबखौ नायहैबायबा नायहैदों र' दिनै दोनदाल होदों र' बेखौबो नङाबा मालायनि माइफोराव हाबोना दे मोजाङानो जादों दे आंबो दुगैनोसै र' बाजै दे थां दुगैहै ओमफ्राय नोंसा आदानो फट' हरगोन होननाया फट' थिखांबाय थिखांदों र' गानग्रानो थिखांखादों आं फट'खौ दे हरबानो जाबाय दुगैग्रोनि र' आं दे थां दुगै दासो गोसोखौ स्रां मोनबाय आङो बेसेराव नाखानानो आंलाय मोननाय नङासो सानदोंमोन अनजालुनि 8,000 फैसायाबा दा सोरनियाव हाबैखो दे माथो खालामबावनो आरो हाबैबाय आरो जिखि जाया जोंफोरबायसि गोरिब मानसिनियाव हाबहैदोंबा मोजां मोनगौमोन आं अनजालुआबा फुजानि ड्रेस लादोंना लायाखै अनाखानानो बिबो लानोनो मोनदियाखैना जोंफोरनोबो 8,000 मानि होबाय नङा मानो बियो लोगोनोसो होनांगौ देनाय फैसायाबोथ' ओरैनो ओंखाराखैना गावगायानो एसेबां खस्थ' मावनानै दिहुननाय दा बिनि आखायाव खिजानि थाइसेबो फैसायानो गैला खोना दायो खबर लानांगोन र' मैयाबो फन खालामदोंमोन आङो रिसिभखौनो खालायाखै मानोबा ना मायबाफोर टेनसनावसो दङ उइ मोर पेटल' सना जान কোৱা জান ओइ जान किबा মই ফ্লিপকার্টত অর্ডার হনাই তু কিবা আহিলে শাড়ীটো ইমান ধুনীয়া লাগিছে মই শাড়ীটো গানা নাইবা কৰিছিলা তাৰপিছতো মোক ইমান সমাইনা দেখা হৈছে একদমবাৰে মোক পুৰা কাপোৰে খেপখিনা একট্ৰেছ হেনে একদম দেখা হৈছে আৰু হয় নেকি তেনে পূজাত পিন্ধি আহিবা তোৰ লগত পূজাত পিন্ধি যাম বুলি তুমি এইটো শাড়ীটো অৰ্ডাৰ কৰিছিলে না ফ্লিপকাৰ্টত আমি কিন্তু দুটাই পূজাত জমা চাম হয় না জান হ'ব জান আমি দুয়ো চাম পূজা একেলগে মইতো কিতাবাৰ পৰাই ভাবি আছো পূজা কেতিয়া আহিব তোমাক কেতিয়া লগ পাম ময়ো ভাবিছো আৰু মইতো কিতাবাৰ পৰাই ভাবি আছে হয় নেকি ময়ো পূজাটো কেতিয়া আহিব ভবাতে দেচোন কালি আহি গ'ল তাকেতো আজিকালি দিনবিলাকে ইমান জলদি যায় হয় না জান মানুহৰ বয়সতো যায়ে থাকে কিন্তু বুঢ়ায়ে হবা নাজানেচোন মোৰ জান মইতো তোমাক এটা কথা সুধিবলৈ পাৰিয়ে গৈছো তোমাৰ বয়সটো কিমান বয়স মানে মানে তোমাৰ কি বুলি কয়তো বয়সটো তোমাৰ কিমান মোৰ বয়সটো এতিয়া বৰ্তমান 24 চলি আছে মানে 25 হোৱা নাই আৰু তোমাৰ মোৰতো কিবা 23 দুইটাকো কিন্তু বহুত বঢ়িয়াকে চাচিব দে আমাক হেনা জান মোৰ 23 বছৰ তোমাৰ হল 24 বছৰ বা বঢ়িয়াকে মিলিব আৰু মাত্ৰ 1 বছৰ গেপ আছে জান अनजालुआ आंनो 5,000 फैसाखौ होमारनाय नंला खोना दा मा जागोन आं जुदि फैसाखौ मोनाबा आं फुजाखौनो नायनो थाङा हेलौ रागा जोंनाङा र' सना मानो रागा जोङा फैसाखौ हरगोन होननानै मानो दाहालागि हराखै सोनानै हा मानो हरा जानो हरबाय दे बेखौनोथ' खिन्थानो थाखाय आं नोंखौ फन खालामदों सना नों आरो आंखौ माबा रागासो जोंदों मा फैसाखौ सोनो हरबाय मा नोंनो मेसेज थायाखै नामा आङो बेंकआव बै मोनसे नाम्बारखौसो होदोंना अनजालु सना थेंक इउ नोङो आंनो फैसाखौ सोना होमारबाय I love you टु सना आं खिन्थु नोङो फैसा सोना हरामोनबा आं फुजा नायनो थाङामोन हरलाया थायो आरो सना एसे लेट जाबाय आरो ओमफ्राय नोंलाय माथो फैसा गैया होनना बुंदोंमोनलाय ओमफ्राय अबावथो मोनखो लोगोनिफ्राय दाहार लादों आं सना दे जेबो नङा दे नोंहा दरमा मोननो जासिगोनानो खैदिनथ' दंबावो ओमफ्राय फुजाखौ जोंहा जमा नायफागोन दे
जागोन दे सना नोंजों नायाबा सोरजोंथ' नायगोन आंलाय आं मार खुसि मोनबाय फैसाखौ सोना होनायखाय नङाबाथ' आं बेसेबां टेनसनावसो दंबाय दङमोन आखायाव फैसा गैयाबा नोङो बोरै फुजा नायनो देनै बेनिखायनो आंहा मार टेनसन जादोंमोन आरो फारसेथिं जोंहा आइमोनाबो आंनो फैसाखौनो होनो हाया बालनि एसेबां बियो हरनो हाया माबा बिबाथाय खालि गैयाल' बुंबाय थायो रुमनि भाराखौबो होनो नागिरा बेसेबा लेटैसो होखायो ओमफ्राय सना नोंसा आफाया मा मावो आं सोंनोनो बावबाय दंमोन जोंहा आफायाथ' ना बेफारिसो मा होनना थगायनो दा साख्रि मावनाय होनबाबो एसे बोरैबा जागोन बाथ्राया फैसाखौ हराबा मा जागोन माबा आरो बिदिनो बिजनेस मावो दे होमबालाय सना आं डिउटियाव थांसै दे फाइनालि अनजालुआ आंनो फैसाखौ सोना होमारबाय अनजालु नों जुदि आंनो फैसाखौ सोना होमारामोन ना आङो नोंखौ ब्रेकआप खालायखागौमोन